थान्दा नागि पानि रावबो खोनाया लोगोफोर बे दै गाबनाय आवाजजों रावबो खोनाया नैबेनिफ्रायनो ज्रुम ज्रुम बाज्रुमहरो गोफाद गोफाद नै रडफोरा लोगोफोर आयौ जा गिदिर गिदिरखा रडआ नै हाबबाथाय दोलाखागोन बियो मा बुस्थु बेलाय जुद्धनिमोन नामा गोदोनि हाग्रा दुजोबनाय दै लोगोफोर नै वाव हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज मिकर ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोसे आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय दायो आं नै दुगैनो फैदों आरोना लोगोफोर माबायाव दwijiri होननायाव आरोना वाटारफुल होननायाव बेयो भैरबकुन्द सपन गामि बे जायगायाव दङ आरोना नै लोगोफोर नायना ला जायफोर फैनो मोनाखै बेरायनो फै नै लोगोफोर बेनो आरो हरैनो हर नै बेनो ओइ नै बिराद गोलाव लोगोफोर केमेरायावसो नुदों जानो हागौ किन्तु गोलावथार नै लोगोफोर ओइ न' परे नागि हाँ न' परे नागि याते हाँ पानी तो धारा से ना बहुत न' परे परि जाबो आयो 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 इमान स्पिड दैया नै लोगोफोर इमान स्पिड दै वाह अ नै गाहायथिं दुगैदों लोगोफोर गाहायथिं नाय ओरैबायदि मोजां बेयाव गुसु थान्दा आरामनो दुगैनो माने ओरैबायदि नै गोजौनिफ्राय फैदों नै ओरैबायदि बेयाव फट' लानो फैयो दुगैनो फैयो गोजान गोजाननिफ्राय बेयाव फैयो दुगैनो नायना लादो लोगोफोर नोगोद दुगैखादों जमा जमानो थान्दा नागि पानि रावबो खोनाया लोगोफोर बे दै गाबनाय आवाजजों रावबो खोनाया नैबेनिफ्रायनो ज्रुम ज्रुम बाज्रुमहरो लोगोफोरनो आयौ गिलुलु बेनिफ्रायनो बिराद बाज्रुमहरो औरै नाय बेथिं नै लोगोफोर जोबोद फट' लानोबो मोजां जायगाया समायना जायगा लानो फैदों फंबायमोन दुगैनोसै नोंसोरो हा दुगैनोसै हा थ' नै ओरैबायदि बेयाव मा मोनो लोगोफोर मिथिगौ बेयाव सिगारेटआ 15 थाखा दै लोगोफोर बेयाव उपाय गैया बिस्राबो माने गोजान जायगानिफ्राय लाबोनांगौ जायो नालाय बेखायनो माने लानांगौ जायो बेयाव दैबो मोनगोन गय जानोबा गयबो मोनगोन बास आरो ओरै बियार लोंनोबाबो मोनगोन थ' लोगोफोर दायो जों आरो मोनसे जायगा देखायनो नागिरबावदों नोंसोरनो नैबेयावनो दङ नायनो मोजां जायगाया भिउस मोजां जायो बेयाव नायनो थ' लोगोफोर नायलांबाय थादो ओरैबायदि हाग्रा नै मैदेरसो फैयोना मायो नै दा लोगोफोर जोङो ओरै थांनानै ओरै थांसै आरोना नैबे वाल आरो बियो माबायदि जायगा आंबो किन्तु लाइफआव फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर दिनैसो फैदों आङो ओरैबायदि हाग्रा गुदु नै लोगोफोर पापा मैदेर मोसा फैबाबो पात्ता मोननाय नङा जायगायाबो ओरैबायदि थान्दा दुगैयाबाबो जाबावसिगोनसो नै लोगोफोर जायगाया जोबोर मोजां माथो बाप्रेबा जायगाया जोबोर मोजां नायनो समायनाथार नै बिदि स्लुप माने वाव नै लोगोफोर आरो बैथिं जोबोद समायना नुदों सिरिमान खोलायग्रा जायगा दङ ओरैबायदि गोजौ लोगोफोर नै माबा खरं बायदि गोदो गोदायनि माने फिल्म राजा रानि थाग्रा बायदि मोनलायदों आरोना गोदो गोदायनि माने राजा थाग्रा बायदि मोनलायदों लोगोफोर बेयाव फैनानै ओरैबायदि सिस्टा खाथियावबो न' गैया नाय लोगोफोर आरो गाहायाव थांगासिनो जोङो नै उनथिं नाहर लोगोफोर गोजौथार ना ओरै गोजौथार बेखौ माने बानायदोंमोन खोमा आरोना लोगोफोर नैबेखौ सिगां बिथिं माने दै गैया जाहैबाय नालाय दै हगार हरनो दा बेखायनो माने नायनालाय लोगोफोर आरो बै मा र' देखायबावनि आं नोंसोरनो लोगोफोर वाव नै बथल गोबाय दङ दै लोगोफोर बेयाव हुसियार गाहायाव नायना थाबायनांगौ जायो ओरैबायदि बथल गोबाय दङ नोगोद रड दङ लोगोफोर नै आयौ गोफाद नै रडफोरा लोगोफोर आयौ जा गिदिर गिदिरखा रडआ नै हाबबाथाय दोलाखागोन डेन्जार जायगाया आयौ बथल गोबायबो दं आरो नै बियो मा बुस्थु बेलाय जुद्धनिमोन नामा गोदोनि हा आथिङा किन्तु हुसियार दै लोगोफोर बेयाव
ओरैबायदि हुसियार नै वाव मामोन बेलाय बे मामोन अ माने दै हमथाग्रा दै हगारग्रा जानांगौ बियो आंनिबा नै लोगोफोर सिङाव माबायदि ओरैबायदि माय गड दिनै फार्स्ट टाइम खाथियावनो थानानैब्लाबो आं बिदि नायनो फैफेराखैमोन लोगोफोर आयौ ओरैबायदि हाग्रा नै बिलाय मा लहायानो एफा गिदिर गिदिर थायो आयौ नाङा ओरैबायदिलै आयौ गिथावना गोदो गोदायनि जायगा बायदिसो मोनलायलायदों आं खरं नै आरो नै लोगोफोर बेयाव थांनि आरोना नैखौ देखायलायनोसैलाय मा बुस्थु बियो औ हारसिं हाया आङो बेयाव फैनो गिलु बालुनो औ माथो सिरि दङ बबेसिम मोनहैयो बेलाय हाब पापा मानो लुखो मा खामानियाव लुनो नै बिथिं गाखोलांबा सायाव माने हाग्रा गोजा आरोना लोगोफोर जायगाया हले बिराद मोनामोन खिन्थु लोगोफोर नोगोर मोनामो जागा मा बेलाय हाग्रा दुजोबनाय नै लोगोफोर बापरे बाप दा लोगोफोर जोङो थांसै दा दुगैहैनोसै नाय माबायदि बारहरो माबायदि बारो नाय लोगोफोर इमान गोजौआव आयौ गैलालै गैला आयौ नै लोगोफोर इमान गोजानाव बोरै बारगोन बेयो नायदे आयौ वाह नै लोगोफोर ओरैबायदि नै ओरैबायदि गोथौ नाय लोगोफोर नै स्विमिंग पूल बड़ा मजा आता है इधर गाड़ने के लिए ओए नहीं लोगोफोर नहीं वाह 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 नाइस वाव वाव नहीं वाह तो लोगोफोर आं दायो दुगैनोसै आङो ना एबारे आं दुगैलायनोसै आरोना माथिंथाय लामाया खिन्थु बिराद इमान गोथौ बोरै बारहरो मानसिफोरा नै नाय लोगोफोर नाय तो लोगोफोर दायो दुगैखांबाय दुगैनायनि भिडिअखौ लानो हायासै लोगोफोर गाहायाव माने दैया बिराद दाहार ना बे माने मबाइलखौ गजानो गिदोंमोन बेखायनो माने भिडिअ खालामनाय जायासै दुगैनाय समाव तो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना हो दा भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय।